मा जाखो? दखान थांसै आङो दा मोनायाव जानो जेबो मैगं गैया थोरसिया दा सुनानै दोनथार नङाबाथाय जारलासो जागोन नों आंजों औ दे सिंग्रा लाबोफा आंनो दे जानो लुबैथारदां सिंग्रा जायै जायै गेस्टिक जाबा हले आं मोनथिया ओंखामखौनो खायज्रिदनासो जाखायो मानसिना हारा गोजा रानख्रबजोब्बाय लाबो आं मिथिखाया ओमफ्राय आंहा दखानावसो थांसै दा जि गोबाव थाहैसिगोन बे दखानाव साइकेलनि गाहाम लोंना फैसिगोन मोनालायनो थाहैसिगोन बियो ओमफ्राय आं सिंग्रा थरसे दिहुननायखौनो लाबोआ गेस्टिक जायो जालायदों उखायाबो आं बेनि थोरसिखौ सामफ्रामबो दखानाव थांनो सानफिबाय आं हाबा थांनोनो मोना बुरि थाखुरा र' टिभिसो नायनोसै आं सुवा माथोहां टिभिसो नायनोसै आं सुवा माथो दानो सप्तासेनि मैगं लाबोखाबाय आं गथ'आबा थोरसिखौ सुनानै दोनदोंना दोनाखै ओइ जेराव अबाव दङ बाल बेलाय टिभिसो नायखाथारदों बियो ओइ जेराव मा फैबाय थोरसिखौलाय सुदोंना सुवाखै बावनासो दं आं माबा लोमजानो खानाय मोनबाय थादों आयै बोरैबा खर' जि मोनजोब्बाय थोरसि गंनै गंथामखौनो सुवा मा सुबा दोनो गथ' नोंलाय देनां सोर हौवाया लांगोनहाय नोंखौ लोमजानोसो ओंखारदों आं मोजाङै लांबायसो आं बोरैबा मोननायखौ सुवासो मा जाखोथाय आयै आं हाला बोरैबासो मोनजोब्बाय आयै जाथाखोसो ना माखो बेलाय मेगना मावाखै माथो आयै दै लायनांसिगोनहाय दै लायाबा जाला बुरिया नंगौ सानमारबायदां साला बानायनायखौनो रजा फ्लाबावनां हायै फिसा मा जाखोथाय ओइ नानि मा जालायनाय औ दं नोंहा उदालगुरि रायजो भारायाव दङ मा जायाथाय बोरैबा मोनजोब्बाय मिस्टिसो जानो लुगैबाय मिस्टि लाबो मिस्टि फैसा गैया आंनाव गदसेबाव आं मिस्टिसो जाथारगौमोन आङो मिस्टि जानो फैसा थाइसेबो गैया आंनाव गदसे मैगं है आं मिथिया लायथां औ मोनाखै आंलाय आं मिथियालाय फैसा दंबा गदसेबाव फिसा मिस्टि जाबासो लोमजागासिगोन दां बोरैबा मिस्टि जानो सोरबा मिस्टि जाबा लोमजागायो बांसिन जायो मिस्टि जाबा बुरिया नोंबो सानाखै जा लाजाबाय आंजों मा आं हाथायाव थांसै दा ओंखाम खुरनानै जादो मा ओंख्रि दालि जहल आलु बाथोन ओइ जाया आङो बार्थडेसो जाहैनो नागिरदों लोगोनि बार्थडेआव खथ' गोथाव मोनजागोन अमा दाउ ना आं जाया दालि गोजाखौ होमबा आं हाथायाव थांसै आयु साइकेला फांसासो दसे नारलांनांसिगोन आङो साइकेल मेकानिकआवसो बानायहैनांसिगोन मोजां बानायथारा जालांसां माबायदि नुखोथाय आंखौ दिनै आं बेखौनो गाननोहाय मोजां मोनबा माबाबो टाइमाबो 3टा जाथारबाय दिनैहाय जि गोथाव मोनजाखागोन बार्थडेआव आं ओंखामखौनो जागुलायखायासै जि जाखानोसै आं दा हायाबाबो फुसिखागोनल' थांसै जारुवाबा फैदोंना फैयाखै बार्थडे जाहैनायाबा अमा बेदरसो लाबोनो सानदोंमोन आं
गरम मोनथारबायहां जारौ फैया जारौ आयु लोगो फन हरदों माथो हेलौ औ नै आं थांनो ओंखारबायमोन सफैबाय माबा बेटारि गारि नेगासिनो हा दिनै जाला ए फासयबाय दे होमबालाय आं न'आव थांफिनसैहाय दिनै नंलाबालाय औ आं थांखाथारबायमोन दहायनो खिथाहरबानो जायो दे दोन होमबालाय गैला दा आंहा जि गोथाव मोनजानो सानदोंमोन दाना दालि गोजाखौनो जाहैनांसिगोन बार्थडेआनो दिनै जालानो न'आवसो थांफिननांसिगोन जि गोथाव मोनजानो सानदोंमोन आङो गैया दा जेबो मोनजाबोआसै ओमफ्राय जारौबा औ बार्थडेआनो फांसे जालायो ओंखामसो जानोसै आङो ओंखामा दं ओंख्रि गैला आं दहाय नों जाया होननायखौ जाजोब्बायमोन मानो जाया होनलाय बार्थडे पार्टियानो गैयाबा दिनै बानायासै गैला दा दिनै जेबो मोनजानाय नंला आरो नै सा फुदुंनानै लायनो दसे जिरायथ' नै आइ साया लोंदो मेथाइ गैया साहा गोजा लोंबाथारहां दहाय हाथाय थांनायाव जेबो लाबोनाय जायासै